Hey, abu magurai. Mo장 na? Deh. Ini so first time lagi mun, bay abu Sonaliko. Bay terusnya kami nama moonlay. Sini ke Seren Nepali na bunga. Seren Nepali na. Seren Nepali na. Bay बैसागु बिदाय जाबाय दं नामा? बैसागु बिदाय दिनैनिफ्राय खुंजेननाय जादों दिनैनि गेलेनाय हाबाफारि दि सोलिगासिनो दं आरो नैबे आरो जाय जायगायाव नैबे गेलेनाय जादों बे माने गेलेनाय बादायलायनाय जायगाखौ हसं होनना बुङो आरो सेनं हसं गामि होनना बुङो दा उन फारसेजों बायनाय काबादि गेलेगासिनो दङ जोंबो गेलेदोंमोन ओमफ्राय जों जेनबाय आरो ना काबादि जेनबाय औ ओमफ्राय आरो मायाव देराखै दहायो दिरुं बोलायनाय गेलेदोंमोन आइजोफोरजों ओमफ्राय दिरुं बोनायाव देरहाबाय ना आखाइबो थिफ्लायबाय नै ओमफ्राय देरहाबाय आरो बेहाय ओमफ्राय काबादियावबो देरहाथारमोन गैथारला गासिबो थैजोबना होबाय नालाय जेनबाय जेनेबा बेयाव माने माबा दा खैथासिम जागोन दिनैनिफ्राय जागायबाय ओमफ्राय गाबोन दिनैल' गेलेनाय बादायलायनायफ्रा जागोन ओमफ्राय गाबोननिफ्राय मोसानाय बादायलायनाय साननैनि हाबाफारि लानानै बानायनाय जायो आच्छा मोजां जोबोद मोजां दे नोंखौ लोगो मोनना जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय आंनि माबाखौ मा होनो चेनेलखौ एसे माने साबस्क्राइब खालामनो होलाय बुरमुलाय नोंथांमोन नायगिरिफोरा नैबे आगैनि बिरमल MRY खौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंबो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे होमबा ना थेंक इउ दे गोजोननाय थाबाय खुलुमबाय आदा खुलुमबाय आदैमोन दे ओमफ्राय दा नोंसिना मा गामिमोनलाय सेनं हसं ना आच्छा सिमेन्टसापुरियाव डिस्ट्रिक्टआ जाबाय धेमाजि जाहैबाय बेनिफ्राय दिनैथ' नोंसोर गामियाव माबा बैसागु बिदाय खुंनाय जादों ना बैसागु बिदायखौ जेनेबा ओमफ्राय खै बोसोर जाखो दिनैसिम खुंनाया गिबियावनो इउटुब चेनेलनि बिगोमासिम खुलुमनाय बावहरग्रोबाय जोंनि सेनं हसं गामिनि लाइमोन आफादा थांनाय 2007 मायथाइनिफ्राय गथ'फोरनि जौगाथायखौ नायनानै गेलेनाय बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय मोसानाय रंजानाय बायदियाव जाहाथे गुबुनजों फेर फाथिनो हानाय मोनसे थांखि लानानै लाइमोन आफादा खुंबोदों खुङै दिनै 19थि बैसागु बादाय फोरबो बे हाबाफारिया सफैबाय जोंनि मेन उद्देश्यआनो जाहैदों थुनलाइ हारिमु खौसेथि आरो बेनि रैखाथि बेखौ लानानै बे हाबाफारिखौ सावरायलायनायनि गेजेरजों खुंबोयै दिनै 19 बोसोर 19 बोसोर जाबाय आरो गोजोनथों खोथानि थाखाय माबा आरोबाव जेनेबा दिनैनि बे खेला माने बैसागु बिदाय जादों दिनै सेथि ना नैथि जेनेबा दिनै सेथि दिन जाबाय ना सानबेसे खुङो जेनेबा साननै ना साननै खुंगोन दिनै मा खेल जेनेबा दिनैनि बे सानसेनि हाबाफारिया जाहैबाय फुङाव जायगा फोसाबनाय फिरफिला बिरहोनाय आरो बे गेलेमु बादायलायनाय बे फिल्डखौ बेखेवनाय बेखेवदोंमोन जोंहा गामिनिनो सासे बारग' जोंनि गागि आफादनि नेहाथारि बिथां प्रताप सिंह बर'आ बेनिफ्राय बे बेखेवनायनि उनाव जोङो उन्दै गथ'फोरनि 100 मिटार खारनाय 200 मिटार खारनाय सेंग्राफोरनि 400 मिटार आरो 0 मिटार खारनाय थालिर बिफां गाखोनानै बे फिरफिला बोख्लायनाय दैहु बुख्रुबनाय काबादि गेलेनाय भलिबल गेलेनाय दुरुं बोनाय आरो बिस्कुट जानाय खाफालाव होनानै बेनिफ्राय आरो इथिं थाहैबाय बारनाय बेयाव हाइ जाम्प लं जाम्प उन्दै गथ'फोरनि गेदेरफोरनि हिन्जावसाफोरनि बेफोरखौ लानानै दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो गोजोननाय थाबाय फोरमायनायनि थाखाय बेनिफ्राय
जेनेबा नोंसोरनि बैसागु बिदाय खुंनायाव सरकारनि आसाम सरकार बा जोंनि माने सिमेन्ट-सापरि एरियानिफ्राय जेनेबा सोरनिबा लिडारफोरनिफ्राय फैसाफोर मोननाय जायो नामा? दिनैसिम जोङो सोरनिबा दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांनाय जायाखै बा सरकारनि खाथियाव थांनाय जायाखै। गामिनि रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ खांनानै जि मोनो आरो लाइमोन आफादा एसे पुंजि दंखायो, फिसारिं दङ, एसे हा दङ गायग्रा हा, बिनि जा एसे मोनो बेजों लोगोसे बैसागु रंजानायाव जा एसे खेन्दा मोनो बेजों खुंनाय जायो आरो। अके जोबोद मोजां। बिदिनो गोबां माने जोंनि जेनेबा धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव माने गोबां बर' गामि दं। बर' गामिफोराव माने बिदिनो गामिसेयाव गामि गंसेया माने गावनि बैसागु मोसानानै खांना मोननाय फैसाजों माने बैसागु बिदाय खुंनाया एसेबां इजि नङा। बेखायनो गोबां माने गामिफ्रा खुंनाय जाया, जेरै जों गामियाबो खुंनो हाया आरो। दा नोंसोरखौ फसं गामिखौ आं गोदोनिफ्रायनो खोनाबोदों, जेनेबा सिगांनिफ्रायनो नुबोदों। माने बिदिनो गामि गंसेयैनो माने हारसिङैनो बैसागु बिदायखौ माने गाजा गोमजायै फालिनाय, जेनेबा खेलानिफ्राय लानानै खन्थाइ आवरायनाय, मोसानाय मुसुरनाय गासिखौबो माने फालिबोनाय नुदों। बेखायनो आङो माने जोबोद माने फसं गामिनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ माने जोबोद माने गोजोननाय बावो आरो आंनि गोरबोनिफ्राय, गोसो गोरबोनिफ्राय। आरो बिदिनो इयुनावबो बेफोरबायदिनो जेनेबा मोजाङै मोजां जेनेबा खुंलांबाय थानो हागोन होननानै आसा मिजिं थिनाय जाबाय। गोजोनथों। ओमफ्राय आरो दा हराव गाबोनलाय मा दा मोनायाव 5 बाजिनिफ्राय थुनलाइयारि बादायलायनाय दङ। उन्दै उन्दै गथ'फोरनि खन्थाइ आवरायनाय, सोंगाब सोंनाय, हरखाब बुंनाय, बेबायदि आरो दंबावो आरो सावगारि एरनाय बेबायदि दंबावो। मोजां। ओमफ्राय नोंसिनाथ' ओमफ्राय बाखि गामिफोरा जेनेबा बैसागु मोसानानै रंजानानै जाखिनि फैसा मोनो बे फैसाजों जेनेबा ज' माने अमा माने मा होनो अमा ओंखाम जायो, माने पार्टि जायोमोन। दा नोंसोर गामिना बिदि पार्टि जायोना जाया जेनेबा? जोंना बेबायदिया बोरायफोरा माने जायो, बेनिफ्राय सेंग्राफोराबो नैबे बैसागु बिदाय, जोंथ' बे बिदायखौ होखांनायनि उनाव दुखु खस्थ' जेखिनि मोसानानै रंजाना दुखु जाबोबाय, नैबे बादायलायनायाव जिखिनि बाहागो लानानै मेंनाय बेबायदिखौ खारहोनो थाखाय एसे जि हायो आरो गोबां ओरैनो माबाजासे जाया, एसे माने मेंनायखौ खारहोनो थाखाय एसे खाना जायो आरो लावखार ओंखाम जानाय होनना बुंनाया आरो बेखौ भाजा साजा एवनानै बेदर बायना बेखौ जाहोयो आरो ओंखाम जालायला आरो ना। ओंखाम जालायला। होनबाबो जोबोद मोजां। जोंनाथ' बिदिनो ओंखाम जायो। ओमफ्राय दा नोंसिना ओंखाम जायालासिनो जेनेबा बे ओंखाम जानायनि फैसाजों जेनेबा माने फांसन बायदिसिना प्रग्राम खुङो, बे खुंनाया माने जानायनिख्रुइ बांसिन साबसिन माने मोजां जाबाय आरो। जेनेबा बर' हारिनि हारिमु आसार खान्थिफोरखौ माने लाखिनाय आरो जौगाहोनायाव एसे हेफाजाब होनाय जाबाय नोंसिना। दे बिदिनो होनबा ना बिदिनो नाजालांबाय थादो, जेसे हायो नाजानोसै जोंबो। नायनोसै इसोरा मा खालामो उनावहालागै। दे होनबा ना।